दा जायगा एसे खालि जानानै दङ जेब्ला देरगोन अब्लानो बैफोराव लाबोनाय जागोन आरोना दाउखौ खुलुमबाय लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों मोनसे बयलार फार्मखौ नायलायहैदिनि आं दाखालि बयनि ब्लगाव दिन्थिनाय मोनसे बयलार फार्मनि बयलारफोरखौ नायहैदिनि चलो बिदिब्ला आंजों थांफागोन रानि आरो दिनैनि ब्लग भिडिअखौ रानियानो सामलायगोन बिदिबा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर नायलांदो दिनै जोंहा दानि ब्रयलार फार्मखौ नायनो फैदों आरोना नोंथांमोना फारि फारि नायलांदों नै फिसा फिसा आरोना गोदानसो लाबोदों सानबा जादों नायलांदो नै मोजां नुदों लोगोफोर नै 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 आदार जादों बेयो दै आरो जाबाय बेयो आदार नै आदार जादों आदार जानायखौ नोंथांमोना नायनो हागोन नायलांदो बेलाय आदार जादों नोंथांमोना नायनो हागोन एलाय जोंहानि मिस्टारा मोजांलै बयलारफ्रा लोगोफोर बयलारानो 5 दिन जादों 5 दिन जि मोजां अन्थाव अन्थाव आरोना नै नायनो हागोन ओमफ्राय दैनि खोथाखौ बुंनो हागोन देलाय बेयो आदार आरो नैबे दै आदारखौ जाखांना दै लोङो आरोना नै नायलांनो हागोन नायलांदों सिङाव जुजाय बनानै होयो आरोना बिसोरनो गोरलैद्रायाव पेपार होयो होनना बुंदों पेपार पेपारावनो होयो अ गोरलैद्रायाव खासारि दाना पेपारावनो होयो बिदि बासिना होआ आदार जानायखौ नायनो हागोन नै आदार जादो जमा जमा बाथुमनानै आदार जायो आरोना बिराद मोजां नुयो बिदिखौ जमा जमा बाथुमनानै आदार जायो माने जानाय खिनाय बे मोनसे खामानियानो आरो बिसोरनि जानायानोल' माने जानायानो खामानि आरो खिन्थु जा आरो देर बिसोरनि खामानिया बेबायदि जानाय खिनाय आरो जानाय खिनाय ओमफ्राय नै 5 दिनावहा बे बेसेबांसो ग्राम जागोन बे 5 दिनाव 5 दिनाव ना औ 100 प्लास 5 दिनाव 100 प्लास ग्राम 100 प्लासआव थागोन आरोना 5 दिनाव जुजाय दङ बे जुजायखौ बना होयो आरोना दाउनो दा जायगा एसे खालि जानानै दङ जेब्ला देरगोन अब्लानो बैफोराव लाबोनाय जागोन आरोना दाउखौ नङा बैलाय सोरगिदिं नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि आरोना नैबेलाय दाउआ बैथिंबो नायनो हागोन बे बयलारा जोलाना जेबो सिन गैया आरोना बेयो जाबाय देरबासो गम मोनो मिथियो नाथाय बे बिदै दैनाय नङा आरोना बे अनलि बेदरनि थाखाय जायो आरोना बेदरनि थाखाय बैलाय मोजां आदार जादों नै जालाय खिलाय आरो उन्दुलाय नै नै नायलांदो नैबे दै आरो बै जायगानि आंखालाव जों खालामनो हायाखै आरोना बेखौ नै नायलांदो आदार जादों नै
जमा जमा जायो आरोना आदारखौ नैलाय नायनो हागोन दे बुंदो अबेखौ मा खालामो अ बेयो लोगोफोर बेयो जाबाय स्प्रे ना स्प्रे अ बे बेमार आजारनि थाखाय बे मोनसे माबाहा मुलि दङ ना मुलि दङ बेवहाय आरो बे जाबाय स्प्रे बेखौ सारना होगोन आरोना साइड साइड मुलि दङ थाम्फैनि एम्फौनि बायदि बायदि आरोना बेफोरबायदि स्प्रे थाखानांगोन दाउफोरा बेराम जायि बायदि आरोना नोंथांमोना जुदि ब्रयलार फार्म दङबा बेफोरबायदि स्प्रेखौ लाबोखाना लादो आरो बहुत बुस्थुफोरनि जिनिसनि बहुत माल बुस्थुनि गोनांथि जायो नैबेफोरखौबा मायाव बाहायो आरो नैबेफोरबो गोबां माबा माबि बहुत माल दङ सिलिन्डारबो दङ सिलिन्डार थान्दा दिननि आरो बे माथाय जायोब्ला जिबायदि बिजि मुलि जायो बेबायदिनो जेनेबा मानसियाथ' बुंना लानो हायो नाथाय दाउफोराथ' बुंना लानो हाया ओंखायनो माने हिटब्लाबो होयो आरोना थान्दा दिनाव हिट होयो आरोना गेसजों माबा केरासिन बायदि नुदों केरासिन नामा अबाव हिटारा थाम्फैनि हिटारखौ बे बस्थायाव सोना दोनदों आरोना मानसियाथ' हरब्ला मिन्थियो मुस्रिखौ सोंनानै लायो दाउफोराथ' मिन्थिया बिराद गुसु जायोब्ला होखायो आरोना एसे गुदुं नुब्रुब्रु लाखियो आरोना बेयाव मेचिन दङ जायगाफोरा दरकार जायो मोजां जानायनि थाखाय बे सुनै आरोबाव मेरला दङ माने सुनैखौ सारना होयो थाम्फै बेसिकेलि थाम्फैयानो माहाय उत्पात खालामो बेबायदि आरो बे दैया मानि आरो बिथिं दङ दा बुंदो अबे मा फिल्टार दैनि दरकार जाखायोना बे फिल्टारनिफ्राय बेयाव फैगोन आरोना बेनिफ्राय रोगानानै सौना होयो ना बैसिम लांनांगोन आरोना दैजों गलायना होयो नै बेफोरो दाना टेब्लेट नेरुभियान बेखौ मा खालामो आरो बेथिं दङ मुलि थेमा मोननै स्ट्रं जानायनि केलसियामनि नुदो लोगोफोर बहुत जिनिस नांगौ जायो बहुत मुलि नांगौ जायो बे मानिमोन भिटामिन भिटामिन हिमारेल माने मोनसे माबा सेलेन बिजिनि सेलाइननि बेफोरबायदि मुलिखौ लाबोनांगोन बिथांमोनाबो स्ट्रं जानायनि थाखाय ब्रयलारा